हाग्रामाया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्च जानो थांगासिनो दङ। एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफनि हाग्रामा पार्टआ इउपिपिएल दोलोआव मार्च जागोन। जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा। बिथांमोनासो हाजिरा होयै मानसि लाबोयो। निसिमा बियाबनि दिनै मास गेदारिं आरो रानफोरनि प्रग्रामाव 15,000 मानसि दिनै गेदारिं जादों आरो बेवहाय 2,000 मानसिया बिपिएफनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जागोन दा रेडि जानानै दंखायो। गतिके खोब गोजोननाय मोनदों। बिपिएफआ फैयै फैयै इउपिपिएलआव फैजोबनायनि लामायाव लाबाय। दा मोनसे खोथाखौ आं दिनै क्लियार बुंनो नागिरदों, बुंग्रोनो नाङामोन, उसुबिदा खोनायो। एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफनि हाग्रामा पार्टआ इउपिपिएल दोलोआव मार्च जाजोबसिगोन। मोनसे खोथाया स्पस्ट, जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा। बिथांमोनासो हाजिरा होयै मानसि लाबोयो। जोंनिया बेवहाय निसिमानिल' गासिबो रायजो राजाफोर दङ। बेवहाय सासेबो मानसि लिडारफोरनि अनगा गुबुन बियाबनिफ्राय बेवहाय मानसि नुजाफैयाखै। गतिके गासैबो निसिमा बियाबनिजों सोरनोबा फैसा होनानै माबा बोखानानै लाबोनायनि जोंनियाव खारन गैया। मानोना रायजो राजाफ्रा सोलायनायखौ नुनानै, गुरस्लायनायखौ नुनानै, जौगाथायखौ नुनानै, खौसेथिखौ नुनानै सांग्रां जानानै, गोसो गुदुं जानानै दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैदों। आं दहायनो बुंखाबाय, हाग्रामाया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्च जानो थांगासिनो दङ।